आंबो बेबायदि ट्रायलाव थांफेरा दिनै आं फैदों दिनै चिरां दुवार क्लाबा जोबोद मोजां खामानि मावदों इयुन गथ'फोरनि थाखाय जेरै दिनै आन्डार 18 आरो आन्डार 23 सेलेक्सन ट्रायल खालामदों थ' जोबोद मोजां गथ'फोरनि फिउचारनि थाखाय जाहाथे दाब दाब जायगानिफ्राय फैदों गथ'फ्रा बयबो गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय थ' बेनो बहुत मोजां प्लेटफर्म इयुन गेलेगिरिफोरनिफ्राय आंबो गोदो बिदिनो उन्दैनिफ्राय गेलेदों जे आंबो ट्रायलाव थांदों सायाव थ' दिनै गथ'फ्रा फैदों जोबोद मोजां मोनदों आंबो दाब दाब जायगानिफ्राय फैनायखौ जाहाथे गावनि रोंगौथिखौ देखायथों जुदि सेलेक्सन जायोबा गावनि अपरचुनिटिखौ मोनगोन गथ'फ्रा जाहाथे बावहाय दिनै सेलेक्सन जायोबा जानायनि थानायनि गासिबो फेसिलिटि दं थ' जोबोद मोजां थ' आं लुबैयो जे बिदिनो फैबाय थाथों गथ'फ्रा आरो इयुनाव जोंनि जायगायाव दाब दाब जायगायाव बिदिनो ट्रायल्स बा एकाडेमिफोरखौ खुलिनांगौ बिराद इम्परटेन्ट बेनो बिराद गोनांथि जोंनि थाखाय गथ'फोरनि थाखाय माबायदि नुदों गेलेगिरिफोरखौ बे जायगानि गेलेगिरिफोरा जोंनिया दा क्वालिटिया अनेक खम दङ मानो होनबा जोंनियाव लाइक ग्रास रुट गैया जोंनियाव एकाडेमि मोजां गैया थ' जोंनो बेखौ इमप्रुभ खालामनांगोन जाहाथे जोंनि एकाडेमि नांगोन दाब दाब जायगायाव जोंनो बहुत एकाडेमि नांगोन होनबासो कचिं मोननांगोन कचिं मोनबासो प्लेयारनि गेलेनाया इमप्रुभ जायो जाहाथे मोजां एक्सारसाइज मोजां प्रेक्टिस मोनबासो प्लेयारफोरनि गेलेनाय सब जिनिसानो क्वालिटियानो सोलायलाङो कचिं मोनबासो एकाडेमिनि थाखाय सोर दायथ' लानांगोन सानो सासे गेलेगिरि हिसाबै बुंनो थाङोबा आं रावनिबो गाज्रिनि थाखाय बुङा जाहाथे जोंनिया लाइक जोंनि आसाम फुटबल एस'सियेसन दं जेरै जोंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट एस'सियेसन दं थ' गोबां गिदिर गिदिर मानसि दं जोंनिया थ' हानायखिनिखौ गिदिर जोंना सारमोन दङ थ' बिसोर जुदि दायित्व लायोबा बहुत मोजां जाहाथे जोंनो दाब दाब जायगायाव जाहाथे जोंनो इसिबांखिनिखौ नाङा जोंनो मोनब्रै मोनबा जायगायाव जुदि मोजां एकाडेमि खुलिनानै होनो हायोबा गथ'फोरनि थाखाय बिराद मोजां थ' फिउचाराव गथ'फ्रा जुदि एकाडेमियाव थानानै दस्रा एकाडेमियाव जुदि थांनानै मोजां गेलेनो हायोबा फिउचारनि थाखाय अनेक मोजां आरो जायगानि थाखायबो बहुत नाम जायो जोंनिया जोङो नुनो मोनोखि बेफोरबायदि स्पर्ट्स एक्टिभिटिसखौ गारनानै माखासे लाइमोनफोरा गाज्रि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्राव लोहाबनानै थायो बिसोरखौ मा मेसेज होनो सानो नोंथाङा मेसेजआथ' आंनि थाखाय बहुत दङ मानो होनबा आं बिदिखौ मोजां मोना लाइक नों जुदि स्पर्ट्स पार्सन बा बेफोरबायदि जायगायाव हाबनांगौ जेबो माबा गैया मोन्थाय गैया जुदि नों स्पर्ट्सखौ गेलेनो लुबैनानै जुदि नों फोथाराव फैयो मोनसे रिसपेक्ट खालामनांगौ जे फुटबलखौ जुदि नों फुटबल गेलेनो फैदोंबा बा दस्रा इभेन्टखौनो नों जुदि गेलेनो फैदोंबा गोसो होनानै गेले आजिखालि बेफोरबायदि स्पर्ट्सआवबो फिउचार दङ स्पर्ट्स जुदि नों मोजां क्वालिटि गोजौआव गेलेलांनो हायोबा अनेक फिउचारनि थाखाय बहुत मोजां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन